যতন সরকার হামান বিড়ি কাটল যতন লামসুক আমা হাইকেন সয় সাংনাই তুংদি এক নর আনে কক বুজি মাঙ্গালাক নর বাই কক থাইজেন থানি সালেন বাগै मा फाइका ओमफ्राय माया गगल बाहायके बुथाल जाखा माया गगल ना साबो बुथाल अमलटियै नर কক थाइजे थानि सालायनाय ताबक माया गगय हिंकै ब आसामा तंग आसामनि बुरै ओमफ्राय ब बलगात ब माया गगय ओमफ्राय माया गगय ब अंग बेंगल तंग बेंगल जब बखायो किसे मिसा ओमफ्राय बिनि चुलानि मुं ओंखा आरो फादमी ओमफ्राय बिनि चुला बाय अंग हटेलाव बुकिं लाई थांलायका दुइजना खरंनै ओमफ्राय हटेलाव थांका ओमफ्राय बिनि बुसाय बना बुदुक बाय गथ'राबै बुथालका ते देगात बाय सुका ओमफ्राय बिनि बुसाय ओमफ्राय बना आगे थाके ना टारगेट लाजांनाय बना बुथालनि बागै ओमफ्राय माया गगय हिंके बना किसा वानसुक दियाना बाबि दियाना बिनि चुला बमा हाया बैकग्राउंड रक नाइदिया ना अमने बागै अमा हाइके खाइजाका बिनि बुसाय बाय बिनि चुला बाय आसके किरिमा सिनचाके बुथाल जाखा माया गगय टेस्टार बुथाल जाखा माया गगय आरो फानमै बाय अबुना सिनेटिफोरा जब मासा मुसो अमा हाइ दंग बारा हास्तिनि बाय काजांनाय बारा हास्तिनि बरक बाय हामजांनाय अबुना नरा हामजाखा एंके किसा बैकग्राउंड नायै किसा हामजालादि बैकग्राउंड बमा हाया किसा नायै हामजालादि ओंखाय बारनि चुला रक ना अमा हाइके लामना हामिया दो जदिया नरक लाई थांका एंके उलखाय सातक जागा पिथक जागा बुख्रब जागा अमा हाइ अमना सिनेटिफोरा जब बा किसा वानसुक बायदि अमा हाइके थांमानि दक ताबक सीसीटीवी से खेमानि मानजाका साव बुथाल बिनि चुला बुथाल आरो हानमी ब बुथाल ताबो आरो हानमी ब खालजाक आरो हारमी ब बिनि बुरिना बुथालै पुरा सालनै टंखा ब कुथिना बर तिलांनाय बर तामो खायनाय वानसुक गय सालनै टंखा